धेमाजि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुम जोङो जाय बे सिमेन्ट ओनसोलाव दैबानाजों लोमजानानै बावहाय रिलिफ केम्प थाफैदों बिथांमोनखौ जों बे धोरोम आफादनिफ्राय जों नायफैना नुनो मोनबाय जे सिमेन्ट हालामनि सिङाव थानाय बोरिमुरि गामिनिफ्राय बोरिमुरि आरो मासखुवा गंनैजों गं 50 नखर आरो सनालि सापुरनि गंनैसो नखर गासै 145 नखरा बे रिलिफ केम्पआव दंफैयो जों नुनो मोनबाय दा बिथांमोनाव जों सोंबाय बे रिलिफ जाग्रा बिथांमोननियाव मैया BKWSCआ बिथांमोननो मुस्रि होनो हादों थानो थाखाय बिथांमोननो नैबे SB बड' जौसिन गोजौ फरायसालियाव नैबे नब्लाङाव बिथांमोना दंफैयो आरो बिथांमोननि जा जानाय लोंनाय माइरं दालि आलु थाव सारकुलनिफ्राय बिथांमोननो हाजासे जगानखौ होबाय दं होननानै बिथांमोनाव सोंनानै जों मोनथिनो मोननाय जादों आरो जों खावलायनो नागिरो जोंनि माहारियारि आफादफोर आरो सारकुल आरो जानाखि दानि आसाम सरकार बिथांमोना बे दैबानाया जोबजासिम बिथांमोननो जानाय लोंनाय गाननाय जोमनाय जानाय थानायनि बेबस्थाखौ जाहाथे खालामनानै होयो बेखौ जोङो धोरोम आफादनिफ्राय बिथांमोननिसिम गुरैयै खावलायहरनाय थाबाय बे मिथिंगायारि जाब्रबथाय मोनसे माथावरि बायनाया बे मिथिंगायारि जाब्रबथायखौ दा जोङो बयबो दुखु फोरमायनो नांगोन बिदिया जोङो रावबो हमस्लाबनोबो हाया आरो लोगो लोगो बेखौ जोङो दैनि जानाखि दैथुन बेखौ जोङो खमायनो हानायबो राहाया खम दा बे माथावरि बायनायनि जाहोनाव जोंनि माखासे गामिया जे गोबां खहा जालांबाय दै लोमबाय ओंखाम संजानो जायगा गैया दाउ अमा थानो जायगा गैया जालांबाय दा बावहाय आङो खावलायनो नागिरो बे माथावरि बायनायखौ जेन फैगौ बे मेसें बोथोराव जेन आसाम गभर्नमेन्टआ मोनसे स्किमनि गेजेरजों बेखौ मोजाङै माथावरिखौ मोजां रोखोमनि बानायनानै होयो बेखौनो जों खावलायगोन